जों दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा सानथामनि हाबाफारिजों बे बोसोरसेले जथुम्माखौ बिथांमोना खुंनो लादों आरो दिनैनि गिबि हाबाफारि हिसाबै बाव गोबां सायनासालि बेखेवनाय आरो गुबै दरखं बेखेवनाय बिदि हाबाफारि दं। दा बे समाव आङो मुंख्लं गायदे हेलेना गाहाय सायनासालिखौ बाव बेखेवफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होननानै बुङोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायाव गिबि आइजो मुंख्लं हिसाबै जोंनि बे ओनसोलनिनो गायदे आरो हेलेनाया जिहेतुके एबा मुंख्लं जालांदों। बेवहाय जोंहा बेराफारसे दुखु दंब्लाबो जोंहा गोसोआव गोग्गानाय दङ, खारन आइजोफोरनि बिथांमोनहा गिबि खेब मुंख्लं जानाय आरो दिनै जों नुदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि थाखाय गोबां दुखु जाल्ला खस्थ' लानानैबो हाबा मावबोदों आरो बिदिनो गुबुन गुबुन बर'नि आफादफ्राबो मावबोदों। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतुके जातिनि जेंना जेंना फिसा फिसौनिफ्राय लानानै गिदिरसिम जेसेबांनाखि जेंनाफोर दं बेखौ सुस्रांनो थाखाय गोदोनिफ्राय आरो इयुनावबो मावलांगोन होननानै जोंहा बिसास दं। आरो बे समाव जिहेतुके जमदुवार दखरा दुलाराय बर' फरायसाफोरा गावसोरनि 5थि बोसोरसेले जथुम्माखौ सानथामनि हाबाफारि लानानै खुंनो लादों। बेवहाय आं बेखौल' दिनै मिजिं थिनायजों लोगोसे रायजोफोरनिसिम मोनसे मेसेज होनो सानदों जे दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जे हाबा थांखिखौ मावनो लादों बेयो निस्सय बे गेवलां मेलनि गेजेरजों जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जेफोर बिथांमोनहा आलासि हिसाबै सायख'नानै लाबोजागोन बेयाव जोङो हाबाफारि हिसाबै नुदों दुलाराय बर' फरायसा आफादनिनो जाय बिथां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गावनो बेयाव नुजाफैगोन। जे आथिखालनि आरो इयुननि जोंनि हाबाफारि मावलांनांगौ आरो जौगानाय गोबां बाथ्राखौ बिथाङा फोरमायगोन। दा बेनिखायनो बे गासै बाथ्राखौ मिन्थिनो थाखाय जोंनि बे ओनसोलनि जेसेबां दखरानि सिङाव दङ बिनि अनगायैबो जमदुवार दखरानि सिं बेन्दोंनि सिंनि अनगायैबो खाथि खाला थानाय दखरा ओनसोलनि जे रायजो राजाफोर बिथांमोन दङ बिथांमोनखौ आं फैनो थाखाय खावलायदों, हांख्रायदों जाहाथे बिथांमोना बाव बाहागो लायो। आरो लोगोसेयैनो एबारनि जे दखरा आफादनि बोसोरसेले जथुम्मा बेवहाय खालिबोल' बे गेवलां मेलल' नङा, गोबां माखासे हाबाफारि बाव लादों बिथांमोनहा रायजो राजाफोरखौ एसे माने गोजोनग्लाय होनायनि थाखायबो बाव रंजानाय बाजानाय बाव गोबां हाबाफारिफोर दङ। खाथियावनो बिथांमोना एगजिबिसनबो खालायदों, खारन जोंनि बे ओनसोलनि मानसिफ्रा जिहेतुके गोजान गोजान जायगा बांसिन जोंहा बाहागो लाहैनो हाया, बेनिखायनो जायगायावनो थानानै जों जिखिनि रायजोफोरनो सुबिदा होनो हायो दिन्थिफुंनो हायो बिनि थाखाय दिन्थिफुंसालि बाहाय दोननाय जादों आरो बाहाय मोसाग्लुंनाय रंजानाय बाजानाय गोबां जागोन। दा गतिके बेखौ जाफुंसार होनोबा जोंनो रायजो राजाफोरनि जथेस्थ' बिथांमोननि बिहोमा नांगौ, बिथांमोननि जगदानखौ नांगौ। बेनिखायनो आं खावलायबाय बे ओनसोलनि बे जायगानि जानानै रायजो राजाफ्रा जोंनि हालामनिल' नङा खाथि खाला जेसेबां रायजो राजाफोर दङ बिथांमोनखौ आं खावलायदों खालि जोंनि बर' माहारिल' नङा गुबुन गुबुन जाथि गोष्ठिफ्रा जाहाथे फैनानै जोंनि बे कनफारेन्सआव बाहागो लाफैयो आरो बेखौ जाहाथे आबुंथारै जाफुंसार होनो हायो। औ, नोंथांमोना मिथिगौ जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुम्मायाव खालिबोल' बाव जुथुमनाय जाया, बेवहाय गोबां माने मेथाइ खननाय गेलेनाय गोबां हाबाफारिखौ लानाय जायो। देंखो मोसानायथाम बे दिनैनि गोदान बाथ्रा नङा। देंखो मोसानायथामखौ लानायनि गेजेरजों जों गोबां आर्टिस्टफोर दिहुननो हादों दिनै जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय। दा बेजों लोगोसेनो गेलेनाय बादायलायनाय भलि थागोन, हयथ'बा काबादि थागोन, गुबुन गुबुन आइटेमनि गेलेनाय थागोन। आरो जों बिनि थाखायनो बे गेलेनायफोरखौ जोङो प्रायरिटि होसिनदों बिनि थाखायनो, खारन जों दिनै नुदों बर'फोरनि गेजेरावबो गोबां मोजां मोजां गेलेगिरि ओंखारबाय, नों फुटबलावनो बुं एबा काबादियावनो बुं। गतिके जों सानो बे गेलेनाया गावनि जिउखौ इयुन समाव गावनि आथिङाव गाव गसंनायावबो हेफाजाब होयो। जेरैबायदि सासे मानसिया सोलोंथाइ लानानै इयुनाव मोजां सोलोंथाइ जुदि मोनोबा बे साख्रि बाख्रिबो मोननो हायो, खिन्थु गेलेनायनि गेजेरजोंबो नोंहा जुदि जिखुनु खेलायाव जुदि स्किल्ड नों सासे प्लेयार जानो हायोबा बेहा माने इयुनाव थांनानै थानायनि राहाखौ मोननो हायो। जों हलिचरन बर' बिथांखौ होननो हायो आरो आसामनि गोबां गेलेगिरिखौ होननो हायो। गतिके जोङो बेबायदि प्लेयार जों दिहुननो हानांगौ। आरो आजिखालि खालि गेलेनायनि मुङाव गेलेबानो जाया, प्रफेसनेल मोनसे गेलेनायनि थांखिखौबो जोंनि गेलेगिरि बिथांमोनहा लानांगोन। बेनिखायनो बे हाबाफारिजों सरजाबनानै बे कनफारेन्सआव एबा जथुम्मायाव जे लाफादों बे जोबोर मोजां जादों, खारन बेयो जोंनि थाफ्लायबाय थानाय मोनसे रुटिन बादिखा। आरो बे खेबावबो लाफानायनि थाखाय आं थेंक्स होदों जमदुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादखौ। बेनिखायनो आङो दहाय बुंदों जे रायजोफ्रा जोंखौ मदद खालामनांगौ, हेफाजाब होनांगौ, जाहाथे जों बेखौ मिनिंफुलै आरो कालारफुलै जाहाथे जों खुंफुंनो हायो।